खान्थालजों अमा बेदर मैगं संनो खान्थालखौ खाबाय नै। नोंथांमोना फारि फारि नायलांबाय थादो स्किप खालामालासे। दिनै नोंथांमोननो आं मोनसे इउनिक डिजाइननि अरदाब देखायनो नागिरदों। बियो गेस अरदाब बायदि, खिन्थु बियो गेसनि संग्रा अरदाब नङा, बनजों संजाग्रासो। नै माबायदि जोङो नाय अरखौहाय। नै दिनै आङो खान्थालजों अमा बेदर संनो नागिरदों। माबायदि सङो नोंथांमोना नायलांबाय थादो। पियास हाना लाबाय नै। पियास बानलु हाना लाबाय। नोंथांमोना माबायदि संगोन मोनसे मोनसे देखायलांबाय थागोन। नोंथांमोना नायलांबाय थादो हागोन। नै माबायदि जोंबाय थादों, जोबोद मोजां अरा हारसिंनो जोङो। खान्थालखौ आङो एक्सट्रा रुनानै लाखाबायमोन। आं बे रुनायखौ नोंथांमोननो दिन्थियासै, डाइरेक्ट बेदरजों एड खालामनायखौल' आं नोंथांमोननो दिन्थिबाय।